Doors of functional theater.
좋아. 아무튼. 시비살이 툭구나 정도면 알라리 마치 무등등만 그만 누구니 계셨든 아베고 마치 살라마 그런데 나음만 아마 알라바비 그만 아라 안돼 니비는 막 알라바에 올라가 막 나고 그 비누는 사내는 그 장난 하야 결국 그 장난 하야 그래 성민이다 아니는 नोंसोरखौ वार्निं होदों दिनैनिफ्राय नोंसोर आंनि सायाव फंसे बुंग्रा बाथ्रा बुंनो हानाय नङा 누가 봐서 너와 나무 손도 아무 안 보고 있고 왜 너콜리브라이 뭐하러 빌려 그래서 해부터 내가 배로 그러자 쓰면 못해 두고 이니네만 쓰면 못해 두고 술이 니네 후어서 그려다 내면 봐 오브라니야 이니네 봐 배로 그려서 보니까 소만에 와하고라고만 너 차이 가거라 무사 बेनिखायनो थाबथालांखोमोन थाल्ला-थाल्लायनो बुङाखैमोन गुमै मानोना मानसि हाबा जायो न'खराव बिमा बिफाखौ जाहोना लोंहोना सुखु गोजोनै लाखिनो थाखाय नाथाय नों गुमैया माथो बिहाव बिखुनजोनि न'आवसो गोरजिया महरै हाबसोना दंफैयो सुबुं समाजा नोंखौ गाज्रि मेगनजों नायदों गुमै आरो जोंनि न'खरखौबो गाज्रि बुंदों बैनो बे सोंथिनि फिननायखौ आं होनो हानाय नङा नों बेनि फिननायखौ नांगौब्ला नों नोंनि आबौनाव सोंनानै नाय नोंथाङा सफैबायानो माथो न' सिङाव थायाखै मानो मेंना फैनाय मानसि बैसाङाव गोलांनानै एसे जिरायहैदो रथ' बिदि माबा थैनाय बायदि मोनदों आं नों गुबैखौ गाज्रि राव बाहायदों आब' आं बेखौनो बुंनो थांदों नोंसोराबोथ' गावनि होनाय गंसे न'खर दङ बेनिखायनो गावनि न'खरखौ गारना फैनानै बिहाव बिखुनजोनि न'आव हाबसोना थाफैनायखौ सुबुं समाजा गाज्रि बुंदों आइ आफानि न'खर ना आंनिबो न'खर थेवबो नों सासे हिनजाव माहारि नोंखौ गुबुना हाबा हरनायनि उनाव बे न'खरखौ नोंनि होनना बुंनो हाया 이들아 뭐 사실 hindu 마하리 이거 구분아 하고 호라니 우나 배노코라 지금 문제 되나야 파 그래서라키 해부터 서울까지 아이나 하면서나 hindu 세바 비마 비판이 써보니까 소만이 하고 문에 그래서는 그런 무관이 그런 아이 라세라세 라가 생겨나가 그래서라 고로우다 그가 머리만 그리나 그니까 이들아 내 그놈아 소마 고발라봐 디테일을 해 गोसो गैलियानो गोनां जायोब्ला आं हेमन्तखौ होखारहरगोन थेवबो नोंसोरखौ लाखिगोन फिसा नोंसोर थांनो हाया फिसा नोंसोर थांनो हाया आफा लेखा फरायनायावदि जोङो सासे माहाजोननिफ्राय रां दाहार लाना फैदोंमोन बेखौथ' जों दासिमबो हैफिननो हाया बिथाङा दिनै फैगोन रांखौ लांगोन आरो रांखौ हरायाब्ला दिनैदि मा जागोन आं बेखौनो आं सानगासिनो दं मा खालामनो बोराय फिसानि मोजांखौ साननानै जों दिनै बे हेरावसो गाबोबाय बहाय जोंहा जेबो फाब गैया फैदो बोराय फुंनि साहाखौ दैसे लोंहैदो
बिसोर हाग्रा बंग्राफोरखौ दानस्रांनो हायो बेफोरबायदि हाग्रानि मैगं बोरै थायो बिसोर नै माथो खेलाजों फैदोलाय बिहामजो आलासि बायदि मोसौनाव थाबाय थागौमोन न' सिङाव हाबलांखै माथो सरला दा खेलाजों फैदों आरो लोगोसे बिहामजोखौ फैफादो न' सिंनिफ्राय नोङो ओंखारबाखै मानो रानजित कुमार फैनानै एसेबां हाखु दाखु दानो थांनो ओंखारबाय नामा मोजां गाज्रि रायज्लायालासिनो माथो रायलायनो दं आयै जों बे न'खराव फैनो होनना फैयाखै दाबसे जायगायाव थांनो होननासो फैदोंमोन उनाव गोसोआव गोग्लैबाय बेथिनानै फैदों जेब्ला न'खराव थांजानानै नाङा फैनो होननानै फैनो नाङा नाथाय रानजित नोंसोर लेखा फरायहैनायावदि बे न'नि लक्ष्मीखौ सासे माहाजोननो बन्दक दोनदोंमोन बे रां दानसेखौ दासिमबो सुख'जोबनो हायाखै बिसोरो दिनै रायज्लायनानै गालां जोंनि गेजेराव हाबनो फैयाखै मा खालामो मा मायो बे नोंसोरनि बाथ्रा फैनो थाबैनो एसेबां थौले गोथौजों थादोंब्ला जानाय नङा गोथौ थौलेनि बाथ्रा फैया जोंनि आखायाव रां गैया आरो रां दङब्लाबो जों रांखौ नोंसोरनो होनो हाया थैदोरा बेबादि खैफोदनि समाव आं आफाखौ बोरैहाय गारनो थांनो बिदिब्ला नों थादो आं थांनोसै नों मानो एसेबां रागा जोंदों जों जादों रायजोखौ खांनाय बानाय बिमा बिफा दिनैसिमबो जों बिनिफ्राय मोननो गोनांखौनो मोननाय जायाखै बेनि दायनिगिरिया जादों नों आं गोबां दुखुनि गेजेरजों आं फिसाखौ लेखा फरायहैदोंमोन इयुननि बेलायाव सुखु गोजोनखौ नागिरनानै मोजां फिथाइ मोनजागोन सिथ्ला गेजेराव थाइजौ दंफां फांसे गायदोंमोन नाथाय बे फिथाइया थाइबाय बे फिथाइ जानो गोनां समाव थाइजौ फिथाइनि सिङाव गोसोम एम्फौ हाबनानै जों जानो गोनां थाइजौ फिथाइखौ बे जाजोब बिदिब्ला आंखौसो बुंबाय बे गोसोम एम्फौआ आं नों एम्फौ बे थाइजौ फिथाइनि सिङाव हाबना थानाय गोसोम एम्फौ आफा जों थांनोसै थाङाखै माने नोंसोरखौथ' आं हमथाना लाखियाखै गोदो फरायसालियाव थाङामोनब्ला आं नोंखौ खाना बुदोंमोन नाथाय बेफोर गाज्रिनि थाखाय नङामोन मोजांनि थाखायसोमोन बे सोलोंथाइजोंनो नों दिनै साकरि मोनबाय खेबसे मोजाङै साननानै नायाखैबानो बेहाय साननो गोनां जेबो बाथ्रा गैया फैनो थाबैनो आंनि फिसाखौ आखायाव हमनानै बोनानै लानानै बोरसियाव आगान सुनानै दैयाव गारनानै दोनबाय नाया अरबाय बोरसिखौ बोनानै नाखौ दैखांनानै लाना थांबाय आंनि फिसाया सरला आंनि फिसाया सासे इन्जिनियार नङा बे जादों दै सिंनि आरि ना
मिथिना मोनदों मिथिदोंबा आंगानो बारा गोबाव खालामलिया राङा हरदो रां दाहोनायफ्रा गोजान खारो आगै साननैसो सम गैया गैया बाजै आं आरो नोंसोरो सम होनो हानाय नंलिया दिनैनो आंनो रांखौ नांथारगौ दिनै जुदि नोंसोर आंनो रांखौ हरनो हाया अब्लानिया बे न'खौ आंनो हगारना होनांगोन बेनो आंनि जोबथा बाथ्रा जुदि नोंसोर आंनो न'खौ हगारना होआ अब्लानिया आं पुलिसखौ लिंहरनो गोनां जागोन मानोना बे खोथाखौ आं आगोलावनो पुलिसनो फोरमायखाना दोनदों गैया आं आरो नोंसोरखौ निमाहा होनो हालिया गोजान जाव
इंजिनियार साख्रि मावनाय बिजामादैनो हाबा हरनानै दा गावनि न'खौसो बोजबना लाबाय होनना टिकेट दमाजना धनस बडिनि मानि आंखाल नांगौ होनब्लानोमोन बेफोरबायदियाव टिकेट दमाजना बेबायदि खामानिखौ मावनो नांगोन रांनि थाखाय बिया एसेबां लुबैसोला Boy masika, ani dikira ni mana? Boy masika, anda lagu. Boy, ani muda gaji mataka, bitang mana? Mana sauri ni kena takkan? Bukan nada, dah anu kan. आं बे न'खरनि सासे दाहोना नोंसोर बबेनि आरो मा नागिरदों Anda jaga. Ranjit Kumar ni bipa. Ada bebe, bima bule. Kenapa muda? Jangan cuma macam pen wah hapkani tu pen. बे न'खरनि बिगोमानि मुङा दिगन्त गयारि Ramai. Betul. Jadi apa dia garansi siapa? नोंसोर बे न'खराव मानो फैदों नोंसोरखौनो बे न'खराव फैदों हेंथा होदोंमोन नोंसोर बेनिफ्राय थाबैनो खालाम नोंसोर बे न'खराव जायगा गैया Zoom bohai ini nanti payahnya. Mana nak? Sana pun mana bah? Bila kini tidak boleh ke zoom bohai ni thana nak ini jadi. जों बेराय मेंनाय मोनबाय सानाबो हाबनो सम जाबाय बेनिखायनो हरसेखौ बहायनो थानो जायगा हो जानाय लोंनायखौ मोनाब्लाबो दिनै हरसेखौ बहायनो उन्दुनो मोनबानो जागोन Engkau menjawab. Ini nanti baru zoom tidak boleh ke bohai ni thana dia. बेनिफ्राय नोंसोर मोनसे खामानि माव सानाबोथ' हाबनो एसे सम दंबावो नोंसोर बायदि हरै गामियाव थां नोंसोर हरखौ बेयावनो थानो हागोन Jangan dia, jangan. Lalu kita pun juga tak lalu ni. Ada apa tu? थांदो थाबैनो खालाम आमो नोंनि बाथ्राफोरखौ न' सिङाव थानानै गासैबो खोनाजोबो नोंनि गोसोआ जेसेबां देहा आं दिनैसो मोनथिबाय फरायफोर नोंसोर थांनो नाङा नोंसोरखौ आं बहायनो लाखिगोन नोंसोर बहायनो थानो हागोन नोंसोर जाखोफिसा आं इंदिरा आब'नि फंबाय राजिबा आंनि गुमै जायो नोंसोरखौ आं मोनथिना मोन्दों नोंसोर जादों आंनि बोरायफोर आरो बुरैफोर नाथाय नोंसोर बेफोरबायदि महरै बे न'खराव मानो फैदों Bijama desa. Jika Rajibku lekha pulai hidup, obrani semua. Kami akan tidak lagi. Kami bukti aku. Pondok ketemu sasi masnya selak ranga. Bayi selak ranga. Thami. Neila bagi reda rang tu. Rangku pindah haide takai. Mazda dekat noni price. Kalau mana? Video no. Noni jalan. Pondok kalau nanti semua bijama desa. नैला बाजि रोजा रां बेखिनि राङाथ' सासे इन्जिनियारनि थाखाय जेबोआनो नङा बे बाथ्राखौ गुबैया मोनथिदों ना मोनथियाखै मिथिनानै मा जानो बिजामादै फिसा बिहा जोंनि सायाव अननायानो गैया नङा मोनथिनो नांगोन पाफोरनाय फंसे बाथ्रा गैया होमब्ला बोरायफोर Bijama desa. Dani mungkin masih berapa sekian bijama desa. Apa sekian? इन्जिनियार साखरि मावदों जोनोमगिरि बिमा बिफाखौ गारनानै बे हाबा बिखुनजोनि न'आव सिमाफोरबायदि हाबसो थाफैदों बिब्दिब्ला बिनि खर'आव मा मिलिंखौ बोरायफोर नोंसोर जेबो जिंगासिनो नाङा नोंसोरनि थाखाय आं दं नोंसोरखौ आं बहायनो लाखिगोन बहायनो थानो हागोन मानो थानो बिसोरो सोर जायगा होनो सोर जानो लोंनो होनो आं जायगा होगोन नोंसोर जुदि बे न'खराव हाबनानै थाबायनो हायोब्ला बोरायफोर आरो बुरैफोरा मानो हाया जानो आं बे न'खराव थानो होआ नोंसोरबो बे न'खरनिफ्राय ओंखारलांनांगोन Beno koro, isiba, sokuga janani hanamai. बेफोर जादों गासैबो नों आफानिफ्रायनो Kami kai. नोंनिफ्राय नों जुदि आबा आरो गुबैखौ बे न'खराव लाना फैयामोनब्ला बेफोरबायदि जाथाया बे न'खराव जानाय नङामोन थां बोरायफोर बै रुमाव हाबनानै एसे जिरायथों गोलांनो गोसोब्ला गोलांनोबो हागोन बैसांबो दंखायो Jangan.
Lagu dasar semua. Bisa mana bisa dicapai? Kau jadi kecuali sana. Single, mana berai buria ber, pen aku dah habis tapi jangan. Dengan dicapai, mesti pikir khamani mau nak kerana. Ada, biar khamani ko, mau nak dijak kumulai dah. Ang nengah pasti tu jalan. Abang, baik mana mau ini? Anu tu jalan. Siapa? Nasi nasi. Khamani biar khamani ko, kau tu siapa? Apa ni khamani? Kenapa? Yang mau cakap, istilah ni, datang ko. Nah. Biar kau istilah ni kerana apa? Biar kau ni, kasih seperti ada, kami jaga. Baik khamani tu mau nak apa? Baik khamani apa? Masih tu nak apa? Hah? Mana kan sih benda? Isi langsung waktu kedua hari tak kena mana? Kedua, kalau sih benda mana tu boleh? Dan ada macam ada tu, tak kau tak ada sih. Oh, ini tak cuci. Sonati mainati bibari man oi say nai man ani khatiau khoi बैसागु बोथोरा रंजाफै हे रंजाफै मोसाफै रंजा Sonati mainati bibari man oi say nai man ani khatiau khoi बैसागु बोथोरा sing रंजानि फै दुखु दाहा हामा हांसाखौ ज्राव गारनानै हाबिना गोसोखौ फोरमायनायनि फै बागुरुम्बा बे मोसानि जावरिनाय बुब्लियावनो रंजानाय बोथोरावनो सिख्ला सफैबाय जुलिखौ बराय हरबाय सेंग्रा गोसोआ जालायबाय उसाव बादाव मावनायाव दांनायाव जानायाव लोंनायाव गोसोखाङो मानोबा आंगोनिल' महरखौ फैगोन ना फैया मोनगोन ना मोना सनाखौ आं गैलिया नोंनि हायनायावनो
गोसोआ बोलि जोबाय माबोरै बावनो हानो जावरिनाय दुब्लियावनो रंजानाय बोथोरावनो जावरिनाय दुब्लियावनो रंजानाय बोथोरावनो गोरबोनि दुखु दाहा सोर मिथिबावनो दिनै आंनि मेंग्लिनाय सोलेरनि हाबा बिहामजो फिसानि अनखारिया mati.